DPFनो मानो भट होनांगौ रायजो राजाफ्रा NDFBफोरखौ मेगन मोसेबनानै सहि होहोनानै साइन खालामहोनानै सोर बिटिआर एग्रिमेन्ट खालामखो गभर्नमेन्ट हस्पिटाल आरो स्कुल बन्द करक प्लिज gross negligence and misconduct done by the doctor जे 40टा जे साबजेक्ट जोंनो होदोंमोन बेनि सायाव आयेन बानायनो हानाय गोहो दंमोन बेनि सायाव बेलेग धरननि मोनसे बारहुंखा फैगासिनो इन्ट्र' भिडिअ'आव जायफोरखौ नुदों जोङो लासैनो नायलांबाय थादिनि दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो मोजाङै दङ आरो लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन आरो सोरबाफोर बिथाङा जुदि भिडिअ'आव गोदानै नुजाथि फैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि अनसायोब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लाबानो जाबाय जोंहा BTCनि EM राकेश ब्रह्म बिथाङा गोबां समावनो बुङो ओरैबायदि खोथा सागले नाखायखि फागले नाखयखि बेबायदि खोथाखौ बुङो नाथाय बेफोरनिनो माखासे बिदिन्थिखौ आं दिनै नोंथांमोननो होनो आखायाव लादों बेनिखायनो भिडिअ'खौ जोबजासिम नाय जायफोर बिथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन अब्लासो बुजिगोन नङाब्ला आदा सदा नायनानै भिडिअ'खौ हमनो हाजोबनाय नङा आं बे भिडिअ'नि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नाय सागले नाखायखि फागले नाखयखि होननाय सोदोबजों गोरोबनाय माखासे बिबुंथिफोरखौ खोनासंनि सोरनि खुगानिफ्राय माबायदि खोथा ओंखारदों जायफोर खोथाफ्रानाखि माब्लाबाबो जाथावथाव नङा आरो माब्लाबाबो जानाय नङा बेफोरबायदि खोथाखौ लानानैनो रायजो राजाफोरनि सिगाङाव माबायदि प्रसार खालामो नायबानो जाबाय भिडिअ'नि गेजेरजों MP इलेक्शननि उनाव हाग्रामाया बियो UPPL आवहाय मार्चआप जानायनि अनगा बेहा खुनु राहा गैला मानोना बिनि सायाव बेलेग धरननि मोनसे बारहुंखा फैगासिनो जेब्ला मानसिया दै बानायाव बा दैनि दाहाराव बुसोमजानानै गब'नानै थैनोसै जायो बे समाव मानसिया मेथेखायाव हमग्रांलाय बहाबा बेमफोराव हमग्रांलाय बेफोरबायदि खालामो हाग्रामानि बे अबस्था बे ससे भिडिअ'आव बिआर पेरेंगा सारा माबायदि बुंदों खोनाखाबाय दा जे मा बुंदों मा जानो नागिरदों बेखौथ' खोनाखाबाय दानिया फैदो UG ब्रह्म सारालाय मा होनखो एसे नायदिनि भिडिअ'नि गेजेरजों दा बेखौनो आं दा सोंदों रायजोफोरनाव DPFनो मानो भट होनांगौ रायजो राजाफ्रा 2025आव जेला काउन्सिल इलेक्सन जागोन बा गभर्नमेन्टनि परिबर्तननि बाथ्रा फैयो नङा गोसोबा रायजोफ्रा गभर्नमेन्टखौ सोलायनोबो हायो बे समाव पार्टि सोलायो मानसिफ्रा सोलायोबा आरो मोजां मावदोंबा सोलाया दिनै MP इलेक्शनाव BPFआ दिनै काउन्सिलावबो गभर्नमेन्ट गैया EMबो गैया बिसोरनि सासेबो स्टेट गभर्नमेन्टआव मिनिस्टारबो गैया बिसोर गभर्नमेन्टजोंबो गैया आरो दिल्लीयाव खुनु मन्थ्रि गैया रायजोफ्रा एसेबां साननो रोङानो मा खारनाव BPFनो भट होनो UG ब्रह्म सारा मा बुंदों खोनाखाबाय दा जे BPFनो मानो भट होनांगौ रायजो राजाफ्रा सारा मोनथियाखैदां जे रायजो राजाफ्रा आथिखालाव सिगांनि बायदि बै BTR एकर्ड जानायनि सिगांनि बायदि बा 2020 मायथाइनि बायदि जाम्बा नंला सोलायबाय हमनो हाबाय गोबांखौनो दा बेनिखायनो रायजो राजा बिथांमोना सोर मोजां सोर गाज्रि बेखौ बासिनानै लानो रोंखाबाय सोर थगायग्रा सोर अनसायग्रा बेखौबो सिनायो रायजो राजाफ्रा बिनिखायनो दा रायजो राजाफ्रा BPFनो भट होनो ओंखारदों दा बेखौ सारमोनहा बेबायदि बुंलाबायबाबो जाला मानोना हमनो हाखाबाय बड'लेण्डखौ सोलायनानै सोर BTR लाबोखो NDFBफोरखौ मेगन मोसेबनानै सहि होहोनानै साइन खालामहोनानै सोर BTR एग्रिमेन्ट खालामखो BTR एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव सोर गोजोनखो सोर रंजाखो सोरनि जलंगाया बरथिब जाखो बेखौ रायजो राजाफ्रा गासिबो मिथिखाबाय ओंखायनो रायजो राजाफ्रा दा जाम्बा नंला रायजो राजाफ्रा गोसोबायदि बासिनानै सायख'नानै भटखौ होखासिगोन दा बेखौबो रायजो राजा नोंथांमोनहा नुबाय जे UG ब्रह्म सारा मा बुंदोंमोन आरो आथिखालाव मा जागासिनो दङ राकेश ब्रह्म सारालाय मा होनखो BTCनि EM सागले नाखायखि फागले नाखयखि बिदि बुंग्रा साराबा मा बुंखो एसे नायदिनि अमर सिंह ब्रह्म सारमोननि खोथाखौ लानानै माखासे खोथा बुंदों नायदिनि आरो बे भिडिअ'खौ नायखांनायनि उनाव अमर सिंह ब्रह्म सारा BTR आरो BTCनि फारागथिया मा बेखौबो रायजो राजाफोरनि सिगाङाव एग्रिमेन्टनि माखासे फोरमानफोरखौ लानानै फोरमायदों बेखौबो एसे नायलांबानो जाबाय खुलायै जायफ्रा मिडियायाव रायजोनि जेंना बा रायजोनि लुबैनायखौ देखायोमोन बेफोरबायदिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे थासारि गोदोबो दंमोन दाबो मोनसे साइडजोंहाय अमर सिंहमोन बायदिया मिडियानि खुगाखौबो माने हमथानो थाखाय
आरो सैथो बुंग्रा मानसिफोरनि खुगाफोरखौ हमथानो थाखाय बिथांमोना दिनैबो कर्टफोरनि दिनै उकिलफोरनि माने जाजफोरनि लामाजों दिनै आयेननि लामाजों बिथांमोनहा पानिशमेन्ट होनायनि मोनसे प्रक्रियाखौ दाबो सालायगासिनो दङ बेखायनो आं दिनै BPFनि दैदेनगिरिफोरखौ बे कर्टनि मोखांनिफ्रायनो बुंनो सानो नोंथांमोनहा मोनसे समाव जिबायदि खामानि मावबाय आरो फैगौ समाव बेफोरबायदि मुगैथावथाव खामानिखौ दा मावसै मानोना सैथोआनो आरो नोंसोर असत्यखौ सैथो खालामनो हानाय नङा नाथाय सैथोआ मा राकेश ब्रह्म सारा मिथिना मिथिया नैबे अमर सिंह ब्रह्म सारनिफ्राय मिथिनानै लाबानो जाबाय BTC हा लेजिस्लेटिभ पावार दङ The council shall have legislative powers in respect to subject transferred to it as connected in Annexure 3 जे 40टा जे साबजेक्ट जोंनो होदोंमोन बेनि सायाव आयेन बानायनो हानाय गोहो दंमोन जाय गोहोआ अलमोस्ट आसाम स्टेट एसेम्बलियाव जेरै आयेन दानो हायो डेभेलपमेन्टेल आयेनफोरखौ दा बेबायदि दानो हानाय गोहो दंमोन नोंथांमोननि बे BTR एकर्डआव बहा दङ BTR एकर्डआव बेबायदि जेबो गैया दा अब्ला BTC आव बे एसे आरो मोनसे पावार मोननायखौ बे BTR एकर्डआ स्ट्रेप खालामदोंना खालामाखै डाइल्युट खालामदोंना खालामाखै दिपेन बर' बिथाङा बेखौ मोजाङै नायदोंना आरो दंबावो 5.2 आव BTC आव दंमोन दा एक्जिकिउटिभ काउन्सिल देयर शेल बी एन एक्जिकिउटिभ काउन्सिल कम्प्राइजिं नट मोर देन 12 बेवहाय दंमोन चिफ आरो डेपुटि चिफखौ केबिनेट मिनिस्टार रेंक स्टेटास बेवहाय होदों 5.2 BTC आव दानि बे BTR एकर्डआव खुनु EM CM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' आरो डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांमोननो केबिनेट मिनिस्टार रेंक होआखै दा जायनि फलाव बिथांमोनहा आगोलाव हाग्रामा महिलारि चिफ अफ दा BTC खाम्फा बरगयारि डेपुटि चिफ बिथांमोनहा जेरै स्टेटास मोननानै मान मर्यादा मोनदोंमोन दिनै प्रमद बर' आरो गबिन्दमोनहा बे स्टेटासखौ मोननो हायाखै अब्ला BTC एकर्डखौ BTR एकर्डआ स्क्रेप खालामदोंना खालामाखै दिपेन बर' हाउ इउ केन से बेखौ बुंब्ला नोंथांमोनहा प्रपागान्डा होनाय सानो नङा होमबा सैथो खोथाखौ बुङोबा नोंथांमोनहा प्रपागान्डा होनाय सानो माखौ प्रपागान्डा होनखो अमर सिंह ब्रह्म सारनि बे ससे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा माबायदि मोनखो आं बेखौ मिन्थिलिया नाथाय आं सानो दिपेन बर'आनो जा बा सोरबा सोरबि आथिखालनि जिहेतु UPPLनि माखासे दैदेनगिरिफोर बिथांमोनानो जा जे हारि आरो हादर सिबिनो थाखाय बिथांमोना अमर सिंह ब्रह्ममोन बायदि सारनिफ्राय सोलोंनानै लानांगौ गोबां दङ बेनिखायनो बेफोरबायदि प्रपागान्डा माबा माबि खोथाफोरखौ जोङो बुंलायिया मोजां सैथो खोथाखौ सोर बुंदों सोर बुङाखै बेखौ रायजो राजाफ्रा सायख'नानै लानो रोंखागौ जोबथारनायाव आं बेखौल' मोनसे भिडिअ लाबोबावनो नागिरदों जे प्रमद बर' सारजों दैदेनजानाय BTRआ आथिखालाव सुबुंनि जिउखौ लानानै मा खालामदों BTR सरकारनि सावस्रि बिफानाव थानाय अरुप कुमार दे बिथां EMआ सुबुंनि देहाखौ लानानै माखासे खेला गेलेदों नामा जायनि थाखाय दिनैहाय एक्सिडेन्ट जानाय सासे सुबुङा डक्टर ट्रिटमेन्ट मोनैनि थाखाय RNB सिभिल हस्पिटालाव गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादों दा बिनिनो माखासे भिडिअफोर ओंखारदों जाय भिडिअफोरखौ नुयोब्ला माने नोंथांमोनहाबो गोसोखौ दुखु मोननाय फैगोन My name is Jyotiraj Brahma, Vice President of Borderland University Students Union. So we are deeply disheartened by the gross negligence and misconduct done by the doctor, and because of which our friend Rami Basumutari is no more with us. And second is that also the data and records which they have is being manipulated by them. And also I would like to convey this message to all the ministers of Assam and our BTR region that this is the level of misconduct and mistreatment that is being given by the doctors here in गभर्नमेंट हस्पिटल गभर्नमेंट स्कुल को बंद खालाम बयबो आं बेनि ट्रिटमेन्ट मोनाखै ट्रिटमेन्ट পোৱা নাই ভালকে পোৱা নাই মই কওঁতে গভৰ্নমেণ্টে প্লিজ চাওক সদায় মই এইবিলাক ঘটনা শুনি থাকোঁ গভৰ্নমেণ্ট হস্পিটেল আৰু স্কুল বন্ধ কৰক প্লিজ আৰু প্ৰাইভেট কৰক আমি পইচা দিবলৈ ৰাজি আছো গৰীবৰ কাৰণেও গৰীবকো মাৰে ধনীকো মাৰে চবকে মাৰে গভৰ্নমেণ্ট হস্পিটেল বন্ধ কৰি দিওঁ ইয়াতে পুলিচ নাহিলে নুচুৱে লৈ আহিলে বেলেগ ৱাৰ্ডৰ পৰা লৈ আহিলে তাৰপিছত আমি তাক নিলোঁ ঠিকে আছে তেতিয়াহ'লে আমাৰ লগত কথা পাতি আছে
তাৰপিছত যেতিয়া মই বাহিৰ ওলাই গ'লোঁ মই দুখ পাইছোঁ মই অলপ জাষ্ট ৰিলেক্স হ'বৰ কাৰণে বাহিৰ ওলাই আহিলোঁ তাৰপিছত যেতিয়া আহি মই চাওঁ ই কৈ আছে মানে ই কম্বল আনিব গৈছিল তাৰ কাৰণে কম্বল আনি তাক দিলে এতিয়া কম্বলো নাই ব্যৱস্থাই কম্বলৰ ব্যৱস্থাই নাই ইয়াতে এইটো হস্পিটেল ন কি মই নাজানো এতিয়া ইমাৰ্জেঞ্চি ৱাৰ্ডত একো ব্যৱস্থাই নাই এইটো হস্পিটেল মানে হস্পিটেল কম কি ক'ম আৰু এইটো গৰুৰ গোহালি ডক্টৰ আহাই নাই কি চাব নাৰ্ছে যি পাইছে অলপমান ট্ৰিটমেণ্ট কৰিছে ফাৰ্ষ্টতে অহাৰ লগে লগে চিলাই তিলাই কৰিলে মোৰ যোনটো লগ যাৰ উৎফাই দিছিল তাৰপিছত ছেকেণ্ড টাইমত কি হ'ল দি উঠাৰ পিছত কম্বল আনি ঢাকিলে তাৰপিছত মই আহিলোঁ ক'লে মোক টেম্পাৰেচাৰ বডি টেম্পাৰেচাৰ পুৰা ডাউন মই যাই চেক কৰিলোঁ আমিতো চায়েন্স ষ্টুডেণ্ট হয় আমি জানো চেক কৰিলে কোনে থাকে আমি চেক কৰিলোঁ হাতত গলত চেক কৰিলোঁ মানুহ ঠাণ্ডা তাৰপিছত মই ডক্টৰক যেতিয়া ডক্টৰ আহিছে কিন্তু ডক্টৰক সুধিলোঁ কি হৈছে পেচেণ্ট এক্সপায়াৰ জাষ্ট এইখিনিয়ে এনেকৈ মদাহী মানুহ আৰু খাই লৈ জাষ্ট এক্সপায়াৰ ডক্টৰৰ কাৰণে হৈছে ডক্টৰ নেগলিজেঞ্চ এটা ডক্টৰ হৈ যেতিয়া আহি পেলাই যদি ট্ৰিটমেণ্ট কৰিব নাজানে কি হয় এইটো চিটি স্কেন কৰিব দিছে তাক কৈ আছে পেটৰ বিষ মূৰত সি চিটি স্কেন কৰি আছে বেমাৰ ক'তবা मेडिकेसन कटबा दिनैनि भिडिअआ जोबोर गोलाव जाबाय रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरनानै हरदो जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय दिनै एसेनोसै उननि भिडिअआव फिन लोगो मोनबावगोन थेंक इउ गोजोन्थों